हे लोगोफोर नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअहाय बरायहरनाय थाबाय स' नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै एक्चुअली नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल एबा थाम्बनेलाव नायनानै मोनथिखाबायानो जानांगौ दे दिनै आं मा भिडिअनि सायावहाय नोंथांमोननिसिम आपडेटखौ लानानै फैदों। ओमफ्राय लोगोफोर जायफोरा भिडिअखौ नायनो इन्टारेस्ट मोनो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांब्लानो जाबाय दे लोगोफोर, जाहाथे नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजाङैनो बुजिना लानो हायो दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर आं दिनै अख्रां गंसे आबुं बर' सावथुननि सायाव नोंथांमोननिसिम शेयार खालामनो होनना सानदों दे लोगोफोर। स' लोगोफोर जायफोरा चेनेलाव भिडिअखौ गोदानै नायगासिनो दङब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोबानो जाबाय दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर खाथियावनो थानाय बेलनि आइकनखौबो अल प्रेस खालामना लादो लोगोफोर, जाहाथे आंनि गोदान भिडिअनि नटिफिकेशनफोरा नोंथांमोननि सेराव थाबैनो सहैयो। एक्चुअली लोगोफोर नोंथांमोना गोबाङानो भिडिअनि टाइटेल एबा थाम्बनेलाव नायनानै मोनथिखादों आन्दै। एक्चुअली लोगोफोर अख्रां गंसे आबुं बर' सावथुननि एपिसोड 10 बा पार्ट 10 भिडिअखौ जाहा रिंसार ब्रह्मा इउटुब चेनेला दायो रिलिज खालामना होबाय दे लोगोफोर। स' लोगोफोर जाय बिथांमोना दासिमबो जुदि अख्रां गंसे आबुं बर' सावथुननि एपिसोड 10 भिडिअखौ नायाखै अब्ला नोंथांमोना रिंसार ब्रह्मा इउटुब चेनेलाव थांनानै नायहैबानो जाबाय दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर बे भिडिअनि डिसक्रिपसनावबो आं लिंक होना होदों दे लोगोफोर, स' नोंथांमोना बे लिंकआवबो चेक खालामना नायहैनो हागोन दे। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोननिसिम मोनसे गुरैयै खावलायनाय दे लोगोफोर, जायफोरा भिडिअखौ नायखांबाय अन्नानै जाहा थाहा कमेन्ट खालामलाबायनाङा दे लोगोफोर। स' लोगोफोर नोंथांमोनाथ' बे अख्रां गंसे आबुं बर' सावथुनखौ नायनो गोबाङानो जोबोद एक्साइटेड जाना थायो दे। स' लोगोफोर जायफोरा नायनानै माबायदि मोनदों अन्नानै कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर जोंहा बे अख्रां गंसे आबुं बर' सावथुना बेखिनियावनो जोब्बाय दे लोगोफोर, पार्ट 10 आवनो फोजोबबाय दे लोगोफोर। स' लोगोफोर जायफोरा भिडिअखौ दासिमबो जुदि नायाखै अब्ला नोंथांमोना रिंसार ब्रह्मा इउटुब चेनेलाव थांनानै नायहैबानो जाबाय दे लोगोफोर। स' लोगोफोर नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय। भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब, भिडिअखौ लाइक आरो कमेन्ट खालामनो दाबाव दे लोगोफोर। गोजोन्थों।